खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव बरायबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार मोनसे टपिकखौ लानानै आं दिनै फैदों ओमफ्राय बे आयदानि सायाव जों डिसकासन खालामलायगोन नोंथांमोनजों लानानै दा नोंथांमोनहाबो नोंथांमोननि मदखौ कमेन्टआव लिरदो भिडिअखौ जोबजासिम नायदो बिनि उनाव कमेन्टआव होदो जाय बाथ्राखौ आं नोंथांमोनखौ होननानै बुंदों जे मा गावनि गथ'खौ मोजां खालामनो हायैनि सासे गार्जेना मालाबा फासि नांनानै थैयो मालाबा मुलि लोंनानै थैयो मालाबा जौ फाग्ला जानानै थैयो जे मा गावनि गथ'नि थाखाय जेनेबा बरनाम मोनबाय नालाय ओनसोलाव बरनाम जाबाय मालाबा सोरजोंबा हमनानैबो बुजाबाय मालाबा सिखावनिनो माबा मोनसे नाम साजायनानै दोखो दोखो बुजाबाय बा सोरजोंबा हमनानै हरजाबाय दा नैबेबायदि बाथ्राखौ दिनै सासे गार्जेना मिथिफिननानै दिनै धिक्कार नांनानै जौ फाग्ला जानानै न'खराव दिनै सिलिंखार जालांनाय बेबायदि काहानिखौ दिनै नोंथांमोनहा नुबाय आरो बेबायदि काहानिया दिनै नोंथांमोननि एरियायावबो दिनै गोबां जेव दङ जे नोंथांमोनहा बेखौ गैया होननानै बुंनो हानाय नङा दिनै बयहाबो गाव गावनि गथ'खौ लानानै बयबो मिजिं दङ इयुनाव सासे मोजां मानसि जाहैथों नङा होमबा राफोद मानसि जाहैथों आरो थैनोसै समाव बोरायखाल बुरिखाल समाव जेन'बा फिसानि सायाव मोजां मोनसे रायजो मोनजालांफिनथों बेखिनि बाथ्राखौ गासैबो गार्जेनफ्रा आसा खालामो आरो मिजिंथियो दा जों बाथ्राखौ गुबै बाथ्राखौ जों मिथिनांगोन दाना बाथ्राया जाहैबाय मा मेन बाथ्राया जाहैबाय सासे गथ'आ मोजां जानांगौबा बेनि जे जायगायाव थायो बे गथ'आ बेनि इनभाइरनमेन्टनि सायाव डिपेन्ड खालामो हमना लादो दिनै सासे गथ'आ मोनसे न'खरनिफ्राय देरो मा जानांगोन बे गथ'आ जुदि मोजां जानांगौबा बे न'खरनि माखासे इनभाइरनमेन्टआ थिग जानांगोन दे आबहावाया थिग जानांगोन इनभाइरनमेन्ट होनना बुङोबाबो जों मा होनांगोन गंसे न'खरनि इनभाइरनमेन्ट होननाय लोगो लोगो बे न'खराव थानाय गासैबो सोद्रोमा जेरै बिबै बिबौ नङा होमबा बिमा बिफा बिदा फंबाय बिनि बिबथै जानाय बिमानै जानाय दा बिसोर गासैबो सुबुंफोरनि इनभाइरनमेन्टआ बिहेभफोरा थिग जानांगोन आखल आखुफ्रा थारमाने बिसोरनि राव बाहायनाय बिसोरनि बाथ्रा रायज्लायनायफ्रा जेन' माबा मोनसे समाजनि जा समाजाव जेखौ रायलायथावा बैफोर बाथ्राफ्रा खुगानिफ्राय ओंखारदों नामा जों बेखौ सामान होनो नांगोन जेरै जों फिसा जों बिदिन्थि होबा नुनो हायो दिनै सासे गथ'आ दिनै माने इसिबां रागा जोंनो सोलोङो मानो इसिबां रागा खरा जायो मानो खुद्रा जायो जों मोननो हायो बिनिफ्राय जे मा हयथ' बे न'खरावनो जेनेबा गोबां मानसिफ्रानो बिमा बिफाया रायलायाब्लाबो हयथ' बिबै बिबौफ्रा खदिरा खोथा रायलायो बा बिबथै बिमादैफ्रा खदिरा खोथा रायलायो खदिरा बाथ्रा रायलायबाय थायो दा जाहैबाय मा नैबे बाथ्राखौनो गथ'आ सोलोंनानै लागोन बे बाथ्राखौनो सासे गथ'आ उन्दै समाव सोलोंगोन दा बिनिखायनो जोङो माखासे मालाबा जों बावखांनानै आरो जों मा होनो जे आंनि गथ'आ गुबुन माने गथ'फोरजों गेलेहैयै दिनै गाज्रि रावखौ बुंनो रोङामोन दिनै बुंनो सोलोंबाय फेग्रा मुवा बुस्थु जायामोन दिनै लोगोफोरजों ओंखारै जानो सोलोंबाय बेफोरबायदि राव बुंथावामोन दिनै बेफोरबायदि बुंग्रा सोलोंबाय माने लोगोनिफ्रायनो सोलोंबाय होननानै दिनै जोंनि गार्जेनफ्रा बुंनो नागिरो बाथ्रा थिगैनो दे बेबो सैथो मानोना आं दहायनो होनखादों न'खरनि मोनसे आबहावाया बे इनभाइरनमेन्टआ थिग जानांगौ होननानै बाथ्रा रायलायनायनिफ्राय लानानै गासैबो आखल आखुथायफ्रा थिग जाग्रोनांगोन बेनिफ्राय मा जागोन नैथियाव दङ जोंहा समाजनि बाथ्रा फैनोसै गामि जों जुदि मोनसे गामियाव थायोबा बे गामिनि माखासे इनभाइरनमेन्टआ थिग जानांगोन जेरै गामियाव गोबांफोर सुबुंफोर जायो हिसाबै गामियाव जुदि गोबां मानसिफोरनि लेखा फरायनायनि आबहावायानो जुदि गैयाब्ला बे गामियावहाय लेखा फरायनायनि माखासे आबहावा जोनोम मोननांगौआबो गोरलै बाथ्रा नङा बे मोनसे जाहैबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बे बाथ्राखौ आङो फोरमायनानै होनो नागिरबाय जुदि मोनसे गामियावबो जुदि मोजां इनभाइरनमेन्ट जानांगौब्ला बै गामिनि जेन'बा उन्दै गथ'साफ्रा जुदि मोजां जानांगौब्ला बै गथ'फोरनि साननाय हनायफ्रा जुदि थिग जानांगौबा बे गामियाव थानाय गेदेर मानसिफोर बे गामियाव थानाय फरायनानै थानाय सेंग्रासाफोर सिख्लासाफोर हाबा जास्रिंनाय बै गासैबो बैसोनि सुबुंफोरनि साननाय हनायफ्रा आरो मोन्दांथिफ्रा थिग जानांगोन बिथांमोननि रायलायनाय बिथांमोननि साननाय हनाय बिथांमोननि मावथायफ्रा माने रोखा जायोब्लानो समाजनि जेनेबा मोनसे खहा खालामनायनि फारसे लामासिम थाङाबानो निसय बे गामियावबो मोनसे जौगानाय फैगोन आरो उन्दै जायफोर दिनै गथ'फ्रा फैगासिनो दं बिसोरबो बे आखुखौनो सोलोंगोन जुदि बै जायफोरनाखि देरखानाय बैसो जानाय लोगोसे हाबा जासिनाय आरो बै सेंग्रा सिख्लाफोरनि जुदि साननायफ्रा बिसोरनि मावनायफ्रा बिसोरनि जुदि सोलिनाय माखासे आसार खान्थिफ्रानो जुदि समाजनि फारसे बाहेरायाव जाखाबायबा जायफोरनाखि उन्दैनि फैगासिनो दं बिसोरो बेखौनो नुनानै सोलोंगोन होमब्ला जों बिनि जाया दायखौ सोरनाव होखारनो
बिमा बिफानाव होखारनो ना जोङो गावनि न'खरनि आबहावानि सायाव होखारनो ना गामिनि आबहावानि सायाव होखारनो दा जोङो बेनिखायनो मा सासे गार्जेनाल' थिग जाबा जाया आंनि गथ'खौ आं थिग खालामनो होननानै सासे गार्जेनाल' जुदि थि लानानै जुदि खामानि मावोबा बे मालाबाबो जाया माने न'खरजों लोगोसे नोंनि खाथि खाला न'खर आरो गामि खाथिनि जेनिखि जायखौ जों समाज होननानै बुङो बे गासैबो समाज सानो मोजां जानांगोन बयबो साननांगोन जे आं दिनै गथ'खौ जोनोम होनानै गथ'खौ जुदि आं मानसि खालामलांनो हायाबा आं थैनोसै समाव आंनि जिउआव मा जाहैगोन आं खस्थ' मोननांगोन नामा बा मा जाहैगोन नैबे बाथ्राखौ जोंनि गार्जेनफ्राबो साननांगौ दङ आरो साननानै गावनि गथ'खौ मोजां लामाजों लांनांगौआ बे बयनिबो दायथ' दङ मानोना दिनै गोबां जों गार्जेनफोरखौ नुनो थाङो जे उन्दै गथ'फोरखौ लाफानानै गावजों लाफानानै मालाबा उन्दै गथ'फोरखौ उन्दैनिफ्रायनो निसा जाहोनाय माने जौ दौजेननाय जौ लोंहोदावनाय बेबायदि थासारियाबो जोंनि बिमा बिफाफ्रा मावा नङा मावो दा बिराद गिदिर मोनसे पाप खामानि आरो बियो सासे गथ'खौ दिनै नोङो बेफोरबायदि निसा बुस्थु जाहोनानै फेदेरनो आरो फोलावनो लानाया बे बिराद गोरोन्थि हाबा आरो मानोना जों बे उन्दै समाव जाय खामानिखौ एबा जाय भिटामिनखौ जों जाहोनांगौमोन जों बेफोरखौसो जाहोनांगोन दा बेफोरबायदि माने जोंनि गेजेराव गार्जेनफोरखौबो जों नुनो थाङो आरो जेरै गावनि गथ'खौ जोनोम होनानै गावनि गथ'खौ मा खालामनो नागिरदों गावनि गथ'खौ जुदि नोङो इयुनाव जुदि मोजां मानसि खालामनो हायाबा गावनिनो मान सन्मान सेस थांगोन गावनिनो गासिबो सिलिंखार जालांजोबगोन गाव बोराय बुरै समावबो जे नों नैबे बैसोआवबो रायजो जाफुनाय समाव नों मोजां रायजो मोनजायाखिसै आरो बोराय बुरै समावबो नों खस्थ' भुगिनानै थैनांगौ जाना फैसै बेबो जाहैबाय मा नोंनि गथ'खौ मोजाङै दिथा होयैयाव दा बेनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो आं गासैबो जोंनि बर' न'खरनो आरो बर' समाजफोरनो आं बेखौनो फोरमायथिहरदों मानोना जोङो उन्दै समावनो जुदि जोङो गथ'खौ नोजोर होखायाबा बिनि थानाय बिनि जानाय बिनि लोगोफोरजों बेरायनाय मा रोखोम बेरायदों माबायदि रायलायदों आरो स्पेसियेलि बांसिनै जोङो गावनि न'खरा थिग थागारनांगौ जों न'खराव मालाबाबो जाय बाथ्राखौ जों रायलायथावा जाय बाथ्राखौ बुंथावा जों बेखौ गथ'नि सायाव दिन्थिनो नाङा मानोना जे आबहावायाव थानानै गथ'आ देरो बेनिफ्रायनो गथ'आ सोलोङो दा बेनिखायनो जों बयबो बेफोरबायदि जोङो कनसियास जालायोबा गाव गावनि सायाव खोब सांग्रां जायोबा गावनि गथ'नि इयुनखौ जुदि मोजां खालामनो लुगैयोबा नों खुद गावनो सांग्रां जाग्रोनांगोन अब्लासो जोंनि न'खराव बिफद फैनाय नङा जों मोजाङै मोजां गावनि गथ'खौ दैदेनलांनो हागोन आरो नों आं बयबो जुदि गासिबो गार्जेनफ्रानो जुदि माने दायथ' लायोबा सोरनि गथ'आ मानो गाज्रि जानो सोरनि गथ'आ मानो मोजां जाया गासिनिबो गथ'आ मोजां जागोन गासिनिबो गथ'आ साननो हनो गोरों जाजोबगोन लेखा गोरों जाजोबगोन समाजनि फारसे सांग्रा जागोन समाजनि फारसे मावग्रा जाजोबगोन दा बेनिखायनो जोंबो गार्जेन जानानै जों थिग जानांगोन जों गंसे न'खर जानाय लोगो लोगो न'खर गासैबो जानानै गामि जागोन गामियाव गासिबो आबहावाया मोजां जागोन आरो ओनसोलाव गासिबो मोनफ्रोमबो गामिया बेबायदि मोनसे गोख्रों मोनसे राहा लामा लायोबानो समाजा गासिबो माने अट'मेटिकेलि बे मोनसे साबना हामना समाज जानानै फैयो आरो ओंखायनो बेनो जाहैबाय मा गथ'नि गाज्रि जानायाव सोरबा बिमा बिफाया दुखु मोननानै लाजिनानै गावनो फासनानै थैनोसै मुलिनानै थैनोसै गथ'नि दुखुआवनो नाथाय बिनि दाया नोंनाव थाबोदोंमोन नों बै समावनो उन्दै समावनो मोजां मावाखिसै दिनैसो नों बैसो जानानै बेफोरबायदि घटना मोननानै दिनै नों लाजिनानै थैनांबाय माबाय बेबो मोनसे माबा नङा आरो ओंखायनो आं नोंसोरखौ बुंगोन दिनैनि थारिखआव जों दाबो सम दंबावो जायफोर दिनैसिमबो हाबा जानानै रायजो जाफुदों दिनै नोंसोरबो गाव गावनि गथ'नि फारसे साननांगोन नों जेखि खामानि मावा मानो जों मानसि हिसाबै जों मावाबा मोनजाखाया जों मावो दाङो जों सानफा थोलो जोङो न'खौ नागारनानै जों गुबुनाव गावनि उदै गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय जोङो खामानि मावनांगौ जानानै फैयो थेवब्लाबो नैबे समाव जोङो गावजों गाव बिसि आरो फिसायजों जों रायलायनांगोन समखौ राननानै जोङो गावनि गथ'खौ दिथा होनांगोन अब्लानो निस्सय बे गथ'आ इयुनावहाय राफोद सासे सुबुं सम्पद जोंनि थाखाय जागोन आरो नोंबो नोंनि जायनाखि बैसो बारलायनाय एबा बोराय बुरै समाव गोजोनै संसार दैदेननो हागोन दा बे बाथ्राखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय नोंथांमोना बेसेबां मानियो आरो मानिया आरो बेसेबां गाव गावनि न'खरखौबो साननांगोन आरो गावनि गोसोखौबो हमदांनो सोलोंनांगोन आंनि साननायफ्रा दिनैसिमाव बबे लामाजों थांगासिनो दङ निस्सय अब्लानो नोंनि न'खरा सानसेब्लाबो देरहासार जागोन नोंखौ रावबो होबथानो हानाय नङा स' बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय थेंक इउ